सफैबाय लोगोफोरजों नै हेमिल्टन्सआवहाय नै एकदम फाखानो दाहायसो गिदिर जागोन आरो ओमफ्राय दहायनो खोन्थाखाबाय आङो सम गैया फिसाजोखौ गिदिङा फैयो लाबोदों एसे माबाफोरा गाद्रा गुद्रा दखाननि मुङा लानांगौ आरो दिना एकदम मोजांथार आरोखि दिनैहाय थान्दाथार आरो गस्लाफोरा नै सिख्लाफोरनो सेंग्राफोरनो नै बुरैफोरनो सारि गानोबा ओइ बिबारा वाव बाबा वाव नायथ'नो Itu lah ya. Nanti itu lah naik. Itu lah naik. Itu lah naik bang. Babon selane naik dong. Mana dong? Kayak apa kuliah kok? Babon selakan naik dong. Rara, ayo size ini babu, nah ini, dengar.